बाजि जाबाय दे हामबायसै आगै मेथे बाजि जाहैदि बाजि हाबो जानाव दा आसा बाजै नों एसे मोसानो रोङा नामा बैसागु बोथोर एसे मोसानो देरा बाजि दे एसे मोसादो दे बाजि सास्ताफ्रा मोसामारनोसैनो दे बाजि दे आम्बा बाजै गोसोजों हनै लोगोफ्रा थांजोबथारबायलै बाजै थादोलै दे थादोलै बाजि थादोलै जोबोद जोबोद साबायखर थाबाय सोरजि आर्ट कालचार सेन्टार बिजनि बिथांमोननिसिम दा खावलायखानाय बायदियै